जोंनि भारत हादरा मोनसे सुबुंखान्थियारि हादर। जोंनि हादोरनि मानगोनां देरसिन मासियानो जाबाय हादोरगिरि। जोंनि हादोराव हादोरगिरिखौ हादोरनि गाहाय महरै मिथिनाय जायो। आथिखालनि जोंनि हादोरनि हादोरगिरिया मानगोनां रामनाथ क'विंद। दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों हादोरगिरिनि गोहोफोरनि आरो खामानिफोरनि सोमोन्दै मिथिनो नाजागोन। फै बिदिब्ला जों भिडिअखौ जागायजेनो। बरायनाय थाबाय नलेज बड' चेनेलाव। हादोरनि बायजोआव एबा हादोरनि सिङाव गिदिर थाखोनि मावख'आव मावख'गिरिफोरखौ थिसननाय, हादोरारि आयेन एबा हादोर नाङारि पलिसिफोर बानायनाया हादोरगिरिनि जोहै मावनाय जायो। बुहुमनि गोबां हादोराव गुबुन गुबुन खुंथाय सोलियो आरो गुबुन गुबुन हादोरनि गोहोआ गुबुन गुबुन हादराव हादोरगिरिनि आखायाव थायो। बिदिन्थि महरै आमेरिका, रासिया आरो गुबुन हादराव हादोरनि गोहोआ गाहाय मन्थ्रिनि आखायाव थायो। बिदिन्थि महरै भारत, बांलादेश, नेपाल। जोंनि हादोरनि हादोरगिरिया जोंनि हादोरखौ सिंगल इउनिट महरै रिप्रेजेन्ट खालामो। जोंनि हादराव हादोरगिरिया मोनसे अनारारि पस्ट, मानोना जोंनि हादराव हादोरगिरिया हादोरगिरि जानानैबाबो गावनि गोसो बायदियै जेबो थिरांथा लानो हाया। गाहायै जोंनि हादोरगिरिया बेखौल' मावनो हायो जायखौ काउन्सिल अफ मिनिस्टारआ बिथोन होयो। जोंनि हादराव हादोरगिरिनि फावखौ मिथिनो हादोरगिरिनि गोहोखौ थाखो राननानै बुजिना लानि फै। लेजिस्लेटिभ पावार, आयेनारि गोहो; एग्जिकिउटिभ पावार, मावफुंआरि गोहो; जुडिशियेल पावार, न्यायारि गोहो; फाइनेन्सियेल पावार, रांखान्थियारि गोहो; डिप्ल'मेटिक पावार, गोरोबथायारि गोहो; मिलिटारि पावार, सान्थ्रियारि गोहो; इमारजेन्सि पावार, हरखाब जाब्रबथाय गोहो। गिबियाव जों आयेनारि गोहोनि सोमोन्दै सावरायगोन। हादोरगिरिया हादोरनि पार्लियामेन्टनि एबा संसदनि गोनांथार नागारनो हायै बाहागो। संसदखौ बोसोरफ्रोमबो मोनथाम सिजनाव खुंनाय जायो। हादोरगिरिया मोन्नैबो संसदखौ लेंहरो आरो बन्द खालामो। हादोरगिरिया लक सभाखौ सिमफायनो हायो, नाथाय हादोरगिरिया गासै बेफोर खामानिखौ हारसिङै मावनो हाया। बेनि थाखाय बिथाङा काउन्सिल अफ मिनिस्टारजों सावरायनो गोनां जायो, एबा जेब्ला हादोरनि गाहाय मन्थ्रिया बिथांखौ बोसोन होयो, एबा जेब्ला बिथाङा मोनदाङो दि रुलिं पार्टिया लक सभायाव गावनि नांनाय सापर्टखौ खोमागासिनो, अब्ला बिथाङा रुलिं पार्टिखौ मेजरिटि फोरमान होनो थाखाय खावलायो। नाथाय जुदि रुलिं पार्टिया मेजरिटिखौ दिन्थिनो हायाब्लासो बिथाङा लक सभाखौ सिमफायनो हायो आरो गोदान बिसायख'थिनि बिथोन होनो हायो। हादोरगिरिया साधारन बिसायख'थिनि उनाव गिबि सिजनखौ गावनि बरायनाय बिबुंथिजों जागायजेनो आरो बोसोरनि मोनफ्रोम सिजनखौबो एड्रेस खालामनो हायो। जों बयबो मिथिगौ दि हादोरनि लक सभायाव गासै 545 सिट थायो आरो रायजो सभायाव 245 सिट थायो। बेनिनो लक सभानिफ्राय 2 सिट आरो रायजो सभानिफ्राय 12 सिटआ नमिनेल सिट हिसाबै थायो, जायखौ हादोरगिरिया नमिनेशननि गेजेरजों आबुं खालामो। लक सभानि 2 सिटखौ एंग्ल' इन्डिया कमिउनिटिनिजों आबुं खालामनाय जायो, एबा हादोरगिरिया जुदि मोनदाङो लक सभायाव बिसोरनि रिप्रेजेन्ट गैया होनना, अब्ला हादोरगिरिया थिसननो हायो आरो रायजो सभानि 12 सिटखौ गुबुन गुबुन थाखोनिफ्राय सायख'ना थिसननाय जायो। जिखुनु मानि बिल एबा स्टेट रिअर्गेनाइजेसन बिलआ संसदआव दिन्थिजानायनि सिगां हादोरगिरिनि प्रायर रिकमेन्डेसन लानाय जायो। बिथांनि रिकमेन्डेसननि अनगायै बेफोर बिलखौ संसदआव महर होनो हाया। लोगोसेनो हादोरगिरिया अर्डिनेन्स लाबोनो हानाय गोहो थायो। अर्डिनेन्सआ मोनसे गोथां आयेन जायखौ हादोरगिरिया संसदारि सिजन गैयैयाव जानाय हरखाब जाब्रबथाय समाव बे गोहोखौ लाना आयेन दानो हायो। नाथाय बे गोहोफोरा सिजन फैनायनि उनाव खालि 6 सप्तानि थाखायल' जायो। जुदि संसदआ फैनायनि उनाव बेखौ गनायथि होआब्ला, बिनि अनगायैबो गुबुन बिलफोर जाय संसदआव दिन्थिजायो, बै बिलफोरा खालि हादोरगिरिनि गनायथिनि उनावसो जायो। जिखुनु बिलानो संसदआव पास खालामनायनि उनाव हादोरगिरिनिसिम फैयो, अब्ला मोननै खामानिया जानो हागौ। जुदि हादोरगिरिया बे बिलखौ एबा आयेनखौ थार आरो मोजां मोनोब्ला, बिथाङा गावनि गनायथि होना आयेनाव महर होयो, आरो जुदि बिथाङा मोजां मोना, अब्ला सोलाय सोल' खालामनायजों बिथाङा फिन संसदसिम दैथायहरो, आरो संसदआ फिन बे बिलखौ गनायथि होना हादोरगिरिनिसिम दैथायहरफिनो, आरो बे समाव हादोरगिरिया गाव मोजां मोनाब्लाबो बिलाव मुंसाइ होना आयेनाव महर होनो गोनां जायो। एग्जिकिउटिभ पावार एबा मावफुंआरि गोहो। हादोरगिरिया सरकारनि थिसननाय गाहाय जायो। भारत सरकारनि गासै खामानियानो हादोरगिरिनि मुङाव बानायनाय जायो। हादोरगिरिया साधारन बिसायख'थिनि उनाव जोंनि हादोरनि गाहाय मन्थ्रिखौ थिसनो, आरो गाहाय मन्थ्रिनि बिथोनाव गुबुन माखासेफोरखौ काउन्सिल अफ मिनिस्टार महरै थिसनो। बेनि अनगायैबो हादोरगिरिया जोंनि हादोरनि एटर्नी जेनेरेल अफ इन्डियाखौ थिसनो। बिदिन्थि महरै के वेणुगोपालआ बारग' हादोरगिरि प्रणब मुखार्जीजों थिसनजानाय। एजिआइआ भारत सरकारनि गाहाय उकिल जायो। जुदि भारत सरकारनि हेंथायै माबाफोर केस जायोब्ला एजिआइआ बे केसनि सायाव जुजियो।
बेनि अनगायैबो हादोरगिरिया कन्ट्रलार अडिटर जेनेरेल CAG खौबो थिसनो। CAG नि खामानिया जाबाय अडिट खालामनाय, जे सरकारा मा रोखोमै खरस खालामगासिनो। बेनि अनगायैबो हादोरगिरिया चिफ इलेक्शन कमिशनार आरो गुबुन इलेक्शन कमिशनारफोरखौ थिसनो। लोगोसेनो हादोरगिरिया UPSC नि सोद्रोमाफोरखौबो थिसनो आरो हादोरगिरिया फाइनेन्स कमिशननि सोद्रोमाफोरखौबो थिसनो। लोगोसे हादोरगिरिया गासै रायजोनि रायजो बेंगिरि एबा गभर्नरखौबो थिसनो। हादोरगिरिया गाहाय मन्थ्रिनाव गासै खोथाफोरखौ सोंनो हानाय गोहो थायो। जुडिशियेल पावार एबा न्यायारि गोहो। हादोरगिरिया सुप्रिम कर्टनि गाहाय बिजिरगिरिजों लोगोसे हादोरनि आरो रायजोनि गुबुन गुबुन बिजिरसालिनि बिजिरगिरिफोरखौ थिसनो। हादोरगिरिया जिखुनु समाव एबा जाथायनि सायाव जौसिन बिजिरसालिनि सुबुरुन लानो हायो, नाथाय बे सुबुरुनखौ हादोरगिरिया मानिथारनांगौ एबा लाथारनांगौ बे नङा। हादोरगिरिया दायनिगिरिनि बायदि साजाखौ निमाहा होनो, साजाखौ खम खालामनो, साजाखौ गोरलै खालामनो हायो। बुंनो थाङोब्ला हादोरगिरिया थैनायनि साजा मोननाय दायनिगिरिखौबो गावनि गोहो बाहायनानै साजानिफ्राय निमाहा होनो हायो। फाइनान्सियेल पावार एबा रांखान्थियारि गोहो। हादोरगिरिया बोसोरारि बाजेट एबा इउनियन बाजेटखौ संसदआव फोरमायथिनो गोनां जायो। हादोरगिरिया बे खामानिखौ गुबुनजोंबो मावनो हायो। जेरैबादि बोसोरफ्रोमबो हादोरगिरिया बे खामानिखौ फाइनान्स मिनिस्टार एबा रांखान्थि मन्थ्रिनि जोहै मावहोयो। हादोरगिरिजों कन्टिजेन्सि फान्ड अफ इन्डियानि एक्सेस थायो। बियो सरासनस्रा सरकारनि खाजोनानिफ्राय गुबुन जायो। बे फान्डखौ हादोरगिरिया गोनांथिनि सम जेरै जाब्रबथाय एबा दावहानि समाव बाहायनो हायो। हादोरगिरिया मोनफ्रोम 5 बोसोराव मोनसे फाइनान्स कमिसन दायो, जाय सरकारखौ मिरु आरो रायजोनि गेजेराव रेभिनिउ एबा खाजोनाखौ राननो आरो जौखोन्दोखौ थिरांथा खालामनायाव मदद खालामो, जेराव बेसेबां जौखोन्दो मिरु सरकार आरो बेसेबां जौखोन्दो रायजो सरकारनिसिम थांगोन बेखौ हिसाब खालामो। डिप्ल'मेटिक पावार एबा गोरोबथायारि गोहो। भारतआ मुलुगनाङारि थाखोआव जिखुनु गोरोबथा एबा गनायलायनायखौ हादोरगिरिनि जानानै मुंसाइ होनाय जायो, नाथाय बेनि गनायथिखौ संसदनिफ्राय लानाय जायो। हादोरगिरिया मुलुगनाङारि थाखोआव गुबुन गुबुन हादोराव गावनि थान्दै दैथायहरनानै रिप्रेजेन्ट खालामो। मिलिटारि पावार एबा सान्थ्रि गोहो। हादोरगिरिया जोंनि हादोरनि रौनिया हान्जानि सान्थ्रि गाहाय जायो। हादोरगिरिया मोनथामबो रौनिया हान्जा, आर्मि, नेभि आरो एयारफर्सनि सान्थ्रि गाहायफोरखौ थिसनो। हादोरगिरियासो गुबुन हादोरजों दावहा जानायखौ फोसावनो हायो आरो गोनां जाबा बै दावहाखौ दोनथ'नोबो हायो। बे गासैबोनि थाखाय हादोरगिरिया उनावबो संसदनिफ्राय गनायथि लानो हायो। बेफोर गासै गोहोनि अनगायैबो हादोरगिरिजों माखासे सिङारि गोहोबो थायो, जायखौ इमारजेन्सि पावार बुंनाय जायो। बे इमारजेन्सि पावारा मोनथाम रोखोमनि: नेशनेल इमारजेन्सि हादरारि जाब्रबथाय, प्रेसिडेन्ट रुल हादोरगिरि खुंथाय आरो फाइनेन्सियेल इमारजेन्सि रांखान्थियारि जाब्रबथाय। नेशनेल इमारजेन्सिया जायो दावहानि समाव एबा दाङाबाजिनि समाव, एबा बिग्रायारि हान्जाफोरा हाथियार लाना सरकारजों जुजियोबा हादोराव नेशनेल इमारजेन्सिखौ होनाय जायो। भारतआव दासिम गासै खेब 3 नेशनेल इमारजेन्सि होनाय जादों। 1962 जेब्ला भारत आरो चीननि गेजेराव दावहा जादोंमोन, गुबुन मोनसेया 1971 जेब्ला भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जादों, आरो 1975 मोनसे। जुदि नोंथाङा मिथिगौ 1975 जानाय नेशनेल इमारजेन्सिया मानि थाखाय जायामोन, अब्ला कमेन्ट खालामनानै नोंथाङा फोरमायहरनो हागोन। हादोरगिरि खुंथाय एबा प्रेसिडेन्ट रुल। हादोरगिरि खुंथाय एबा प्रेसिडेन्ट रुलखौ बै रायजोफोराव होनाय जायो जेराव बै रायजोनि रायजो बेंगिरिया एबा गभर्नरआ बै रायजोआव आयेनारि फेलें जानायखौ मोनदाङो एबा सिमफायनाय जानाय बायदि मोनो, अब्ला प्रेसिडेन्ट रुलखौ होनाय जायो। आरो फाइनेन्सियेल इमारजेन्सि हादराव अब्ला लाबोनाय जायो जेब्ला हादोरनि रांखान्थियारि हालोदा गाज्रि जायो आरो बे गोहोनि थाखाय दाननै उनाव हादोरगिरिया संसदनि गनायथि लानो गोनां जायो। मोजांनि खोथादि जोंनि हादराव दिनैसिमबो फाइनेन्सियेल इमारजेन्सि लागायनाय जायाखै। बे भिडिअखौ नोंथांमोना माबोरै मोनखो कमेन्ट खालामना खिन्थाहर। लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना शेयार खालाम। लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ। गोजोन्थों।